हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसाम CEE एबा कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जाम जासिगोन बिटेकनि नोंथांमोना जायफोर कर्स लानो गोसो दङ भिडिअखौ नायलांदो जोबजासिम मारै एप्लाइ खालामनांगौ बिनिफ्राय लोगोफोर बेयाव नोंथांमोना कर्सखौ लानोबा HS पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय एग्जामा जागोन 29 आगस्टआव जागोन आरो एप्लाइआ अनलाइन जागासिनो दङ दा फैदो जों थांसै नटिफिकेसन नायनोसै बेसेबां क्राइटेरिया थानांगोन बेयाव नोंथांमोना कर्स लानोबा नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन आं लाना फैखाबाय बेयाव नायदो बेनिफ्राय PDF फाइलखौबो डाउनलड खालामना नायनो हागोन दा बे जाबाय नै कम्बाइन्ड एन्ट्रेन्स एग्जामिनेसन बिटेक प्रग्रामनि स्टेट लेभेलनि जागोन बेनिफ्राय आसाम साइन्स एन्ड टेक्न'लजि इउनिभारसिटिनिफ्राय फैनाय अफिसियेल नटिफिकेसन दा बे दङ जालुकबारि गुवाहाटियाव दा बेनिफ्राय नायदो नै लोगोफोर बेयाव दङ माखासे क्राइटेरिया दा बेनो जाबाय बिटेक प्रग्रामनि आरो बियो दा बेनिफ्राय नायदो नै दा एग्जामा जागोन 29 आगस्टआव जागोन सानडे जागोन टाइमा 11 AM निफ्राय 2 PM सिम जागोन बेनिफ्राय एग्जामिनेसन सेन्टारखौ गोसोबादि बासिना लादो गुवाहाटि तेजपुर दङ सिलचर नगाव बेफोरबायदि दङ बेनिफ्राय नायदो एग्जामा 3 आवार्स जागोन होनना बुंदों बेनिखायनो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय लोगोफोर बेयाव मोनसे एन्साराव नोंथांमोना 1 मार्क मोननाय जागोन गासै 120 कुइसन्स थागोन होनना बुंदों माल्टिपल चइस टाइम जागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नायना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय रंबो दङ लोगोफोर नेगेटिभ मार्किं दङ जुदि मोनब्रै जुदि रं जायोब्ला 1 मार्क नोंथांमोननिफ्राय दाननाय जागोन आरो दा बेनिफ्राय नायदो सिलेबासा मेथामेटिक्स दङ फिजिक्स केमिस्ट्रि दङ 40-40निफ्राय दङ आरो गासै 120 जागोन दा बेखौ नायग्रोबाय दा बेनिफ्राय नायनोसै नेक्स्टआव दङ बेयाव माखासे एप्लाइ खालामनायनि स्टेप्स दङ आरो मा हरनांगौ नोंथांमोनखौ पिक्सेलखौ नायना लाबानो जाबाय फट'फोरखौ साइजफोरखौ दा बेनिफ्राय मबाइलावनो एप्लाइखौ खालामनो हागोन सिगनेचारा स्केन खालामनांगोन बेनिफ्राय साइजआ 50निफ्राय 30 KB सिम हालागै जाहैगोन आरो दा बेनिफ्राय फिस दङ फिसखौ नोंथांमोना नेट बेंकिंजों एबा नोंथांमोना डेबिट कार्डजोंबो दाननो हागोन होनना बुंदों बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांनोसै दा लोगोफोर एग्जामा अफलाइन जागोन होनना बुंदों एग्जामा अफलाइन जागोन OMR सिटआव जागोन आरो दा बेखौ नोंथांमोना ब्लेक पेनजों नोंथांमोना ब्लेक बल पेनजों नोंथांमोना लिरनांगोन आरो दा बेनिफ्राय एडमिट कार्डआ एग्जामनि 15 डेजनि सिगांनो आपल'ड खालामगोन बेनिखायनो डाउनलड खालामना लानो हागोन बेनिफ्राय बुंदों एग्जामनि मिडियामा अनलि इंलिश आरो एसामिसल' जागोन होनना बुंदों बेयाव बेनिफ्राय क्राइटेरियाखौ नायदो जायफ्रा बेयाव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना आसामनि जाथारनांगोन बेनिफ्राय STफ्रा 45% थाथारनांगोन HS लेभेलाव बेनिफ्राय साबजेक्टआ लोगोफोर फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथ्स आरो इंलिश थाथारनांगोन मिनिमाम 45% STफ्रा जुदि जेनेरेलबा 50% नांगोन आरो नाथाय लोगोफोर ग्रेस मार्क नोंथांमोना मोननाय जानाङा HS लेभेलाव होनबा बेयाव एप्लाइखौ खालामनो हानाय नङानो बेनिफ्राय बैसोआ नायदो नै लोगोफोर बैसोआ नायदो 21 इयार्सनि बारा जानो मोना होनदों 17 इयार्सनिफ्राय 21 इयार्ससिम बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन खिन्थु STफ्रा एज रिलेक्सेसन दङ नोंथांमोना मिथिखागौ 3 इयार्स बाराबाबो नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन 21निफ्राय 3 इयार्स बाराब्लाबो 24 इयार्ससिम बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांनोसै नेक्स्टआव दंबावो दा बेनिफ्राय फिसा नै लोगोफोर फिसा दङ दा फिसा दङ नोंथांमोना 750 नोंथांमोना पे खालामनांगोन आरो बेयाव बेनिफ्राय जेब्ला नोंथांमोना एडमिट कार्ड लांफानांगोननो जेब्ला माने एग्जाम जागोन एडमिट कार्ड लांफाथारनांगोन बेनिफ्राय जिखुनु जाया ID मोनसे लांनांगोन पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स भटार ID जिखुनु जाया नोंथांमोना लांबानो जाबाय आरो एबा बेफोरबादि गैयाब्ला 12 पासनि नोंथांमोना एडमिट कार्ड नोंथांमोना बर्डनिफ्राय लांबाबो जागोन होनना बुंदों आरो रेजिस्ट्रेसन जिखुनु जाया लांबाबो जागोन आधार कार्ड दंबाबो जागोन जायखिजाया लांबानो जाबाय दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्टेड दङ बिटेक खालामनो एप्लाइखौ खालामनो हासिगोन एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ आं नेक्स्टआव भिडिअ खालामगोन बेनो जाबाय बिटेकनिमोन आरो जायफोरा खालामनो गोसो दङ खालामदो आरो बेनि एग्जामा लोगोफोर बेनि एग्जामा 29 आगस्टआव जागोन आरो लास्ट डेटखौ नायदो एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ दङ एप्लाइ खालामनाय लास्ट डेटआ 2 आगस्टसिम थाहैगोन 14 जुलाइनिफ्राय जाबाय अनलाइना जागासिनो दङ बेनिफ्राय नोंथांमोना 2 आगस्टसिम एप्लाइ खालामनो हागोन आरो एडमिट कार्डआ 15 डेजनि सिगांनो होगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौ हैदो 29 आगस्ट जानाय लोगो लोगो सानडेआव बेनिफ्राय एग्जामनि टाइमा 11 AM निफ्राय लानानै 2 PM सिम जागोन 3 घन्टा जागोन एग्जामा लोगोफोर नोंथांमोना मोजां होदो जायफ्रा बिटेक खालामनो गोसो दङमोन स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ